जों आंनि लाइफआव बयखौबो गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय लोगोफोर। मा खबर लोगोफोर? आङो इउटुबाव लाइभ होयैया बुहुत गोबाव जाबायमोन आरोना, ओमफ्राय दायो आङो नोंसोरजों रायज्लायनो नुजाफैबाय। मा खबर लोगोफोर? मोजां ना खबरा? सोर सोर मा खालामनानै दङ कमेन्ट खालामहर दे लोगोफोर। गरमफोरा बोरै? बोथोरा देनजार जागासिनो दासान्दि, गरमा बोरैहाय लोगोफोर? थाब जयेन जा लोगोफोर दे, कमेन्ट खालाम। जयेन जानानै कमेन्ट खालाम लोगोफोर थाबनो। नायाखै माथो रावबो। रावबो नायाखै माथो गाइसमोन। आंनासो लाइभ होनाय जायाखै नामा लोगोफोर? जायाखै नामाथाय आंनासो लाइभ होनायफोरा? जायाखै बायदि मोनदों दे आङो। ना जादोंथाय लोगोफोर? सोरबा नायदोंबा खिन्थाहर दे, जादोंना जायाखै? नायदों, एबारसो आं नायनायखौ नुबाय आरोना। जाय नायदों कमेन्ट खालामदो लोगोफोर। जादोंना जायाखै नायनि आङो, कमेन्ट हरसाय लोगोफोर। कमेन्ट स' जाफैयाखै आंनाव। सोरबा जाय नायदों आंनि लाइभखौ कमेन्ट खालामहरलाय लोगोफोर। सोरबा नायदोंबा आरोना, अननानै दे। सोर बबेनिफ्राय नायदों कमेन्ट खालाम। कमेन्टआ आंनाव स'आनो जायाखै आरोना। हरदोंना हराखै आं मिथिया दे लोगोफोर। सोरबा हरदोंबा कमेन्ट खालाम। अननानै प्लिज कमेन्ट खालाम। 11 जन नायदों, ओमफ्राय कमेन्टआनो माथो ना हरखायाखैसो आं मिथिया आरो। 16 जन नायदों। गरमफोरा बोरै लोगोफोर नोंसोरनिथिं? वेलकाम टु लाइफ सर, रिमेम्बर टु ग्रान्ट इउ द पर्सन इनभाइट बाय द कमिउनिटि। कमेन्टआ मानो स' जायाखै? ना हराखै लोगोफोर नोंसोरो? कमेन्ट हरनाय देलाय, कमेन्ट हरनायलाय लोगोफोर। कमेन्टआ आंनियाव स' जाफैयाखै आरोना, सोरबा कमेन्ट हरदोंबा। हेलौ लोगोफोर, कमेन्ट खालामहर। कमेन्ट हरदोंसो ना हराखै आं मिथियाखै आरो लोगोफोर। आंनाव जेबो स' जाफैयाखै आरोना लोगोफोर। जेबो आंनाव स' जाखायाखै। नायनायखौलाय दिन्थिदों, ओमफ्राय माने कमेन्टआ स' जायाखै आरो। सोरबा हरदोंबाबो ना हरखायाखैसो मिथिया आरो। कमेन्टआ स' जाफैयाबा, कमेन्ट फरायाबा बोरैहाय मा रायलायनो जायो?
माखो रायलायनो जाबाय आं माने कमेन्टआ नुजायैखाय ना हरखायाखैसो ना स' जायाखै आं मिथिला लोगोफोर जेबो मा खबर लोगोफोर कमेन्ट खालाम आं मिथिला आरोना लोगोफोर कमेन्टआनो जेबो जाया फैयाखै सोरबा हरदों नामा participant word message none message delay error हे साला on live chat somebody मायाव स्लो मड सोर इयो सासे मेसेज हरदों सोर इलाय सासे मेसेज हरदो र' मा हरदों वार्निं सिस्टेम हाय बेबी आई लाभ इउ सोरथाय आंथ' सिनायाबा लाभ इउ टु दासो मेसेज नुजादो र' माबाया दासो कमेन्ट नुजादों where are you from warning system where are you from I am India Assam and where are you from hello guys slow mode is off जादों
Hello, hello, hello. What are you doing now? Please comment me. Itu sih kan.